खुलुमबाय बयखौबो हेलो एसपी ब्लगनि नायगिरि साफ्रोमखौबो फिन खनसे आंनि चेनेलावहाय बरायना लाग्रोबाय दा दिनै 10 फेब्रुवारि नङा होमबा जोङो मोनथिगौ जे दिनै बिटिसि एकर्ड डे दिनैनि सानखालिनो नैबे भारतनि संबिधाननि गेजेरजोंहाय मर्यादा मोननाय बिटिसि एकर्डआ दिनैनि समावनो जादोंमोन दा बेनि सोमोन्दै दिनै नैबे भिडिअआवहाय फंनैसो खोथा सावरायगोन आरो बेजों लोगोसे मैयानि मोनसे भिडिअआवहाय मानसिफोरा खायसे बुजियाखैदां अडिअखौहाय गोजामसो बेफोरखौलाय मानो दामलाबायदों होननानै कमेन्ट्स हरनायखौ नुनो मोनदों दा बे भिडिअआ मा नोंथांमोना आं ससे दिन्थिनानै आखायाव लादों बेबायदि गोबां भिडिअ ओंखारगोन जियानो आंबो जास्ट माने नायनानैहाय नोंथांमोना मा रिलेट खालामनो हायो एक्चुअल नैबे सिचुएशनजोंहाय नैबे थासारिजोंहाय जे बिथांमोना आं जिहेतु थांनाय भिडिअआवहाय अलरेडि मेनसन खालामदोंमोन जे मोनसे पार्टियाव थानानै मोनसे पार्टिखौहाय बोरै गोथां गोथै सोंखारिनो हायो ओमफ्राय बेखौनो जेब्ला गावसिनि पार्टियाव हाबहैयो ओरैबायदि फुलमाला आर'नाइ बायदिसिना गाननानै बरायनाय आरो गोदै गोदै रावजों फिन खनसे स' नैबे भिडिअनि फारसे गोबाङानो कमेन्ट्स हरदों आं बेवहाय मोनसे अडिअ एड खालामदोंमोन दा बे अडिअखौ एड खालामनाया मानो थाखाय खालामदों दा बेवहाय कमेन्ट्सफोरखौ गोबाङानो बायदिसिना लिरना हरदों फालतु सिगांनिसो एमपि इलेक्शननि सिगांनि बिपिएफआ सिगांनि बुरखां बुरखां होनो बिराद गोरोंखा बिपिएफना सेस हयग'नो दा जोङो मा सिगांनि मा उननि आं बेखौहाय मेनसन खालामाखै आङो जायखिजाया बेवहाय मोनसे बुस्थुखौ नोंथांमोननो रिलेट खालामनानै नाय होननानैसो फोरमायदोंमोन जायफोरा बुजियाखै आं खावलायो नोंथांमोना भिडिअखौ खनसे नायफिन बे अडिअ क्लिपखौ एड खालामनायनि सिगां आं फंनैसो बाथ्रा बुंदोंमोन बेवहाय मा बुंदोंमोन बेखौ नोंथांमोना नायफिनोब्ला निस्सय बुजिनो हागोन बेयावनो बेजों रिलेटेडबो माखासे खोथा आरोबाव खनसे आङो बुंफुरनानै होफिननो लुबैदों दिनै 10 फेब्रुवारि ना बिटिसि एकर्ड डे दिनै बयबो गोदोनि एकर्डखौ लानानै बेवहाय गोसोखांनानै मावथि बिथांमोनखौ जायफोरा सेक्रिफाइस खालामलांबाय नैबे बिटिसिखौ जोंनो गथायनानै थांबाय बिथांमोना बे बुहुमाव गैला बिथांमोनखौहाय गोसोखांनानै दिनैनि दिनखौहाय बयबो फालिदों नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसो दिनै बिटिसि एकर्डखौहाय बैबायदि दैदेनगिरि जायफोरनि मरेल एथिक्स मरेल भेलुसफोरा जोबोद गोरा बाख्नायजाथाव बिथां दैदेनगिरि जायखौहाय दिनै सानैसो व्यक्तिफोरा अनसायो बा बिथांमोनखौहाय फल' खालामो अब्ला दिनै बिथांमोना मोनथिखा हसिखा दिनैनि बिटिसिखौनो बुंनो थाङोब्ला दिनै सरखार खुंथाय गोहोआव थानाय बिथांमोना बिटिसिनि गासिबो पावार्सफोरखौहाय एन्जय खालामगासिनो दं आरो बिटिसिनि दारानो मोनबोनाय साबजेक्ट्सफोरनि फारसे बिथांमोना खामानि मावगासिनो दं आरो बेखिनि खाबुखौ मोनदों मोनसे बिटिएडि एरियाखौ सालायनो खाबुखौ मोनगासिनो दं दिनै जायखौ जोङो बिटिआर होननानै 2020नि जे मोनसे एग्रिमेन्ट जालांबाय बेनि थ्रुयै बिटिआर मुङै जोङो मोनथिजाबाय आচ্ছা जियानो हक दा जायफोरा मरेल एथिक्स मरेल भेलुसनि बाथ्रा बुङो बिथांमोननि फारसे आङो फंनैसो बाथ्रा बुंनो लुबैदों बै दैदेनगिरिफोरनि फारसे दिनै बिटिसि एकर्डखौ दिनै बिथांमोना मर्यादा होनो रोङिया बहानि मरेल भेलु गोनां आरो बहानि मरेल एथिक गोनां जाखो कालेक्टिभ डिसिसनखौहाय रिजन बा बेस खालामनानै खाम्फा बरगयारी सार जाय बिथाङा मोनसे समनि गोबां सेक्रिफाइस खालामबोनाय दैदेनगिरि बिपिएफ पार्टिखौ बिथांमोनानो बिथांमोननि सिस्टेमजोंनो बिपिएफ पार्टिया सोलिगासिनो दंमोन नेमखान्थि बायदिसिना बेनि संबिधानफोरखौ बिथांमोनानो ज'है दाबोदोंमोन नङा होमबा दा बिथांमोना ओरैबायदि मोनसे कालेक्टिभ डिसिसनखौहाय बेस खालामनानै दिनै गुबुन मोनसे पार्टियाव जइन जाहैबाय दा बिथांनि फारसे मोनसे सोंथिया सिखाङो जे दिनै बिथाङा पार्टि मोनसेयाव बास्लायनायनि सिगां कालेक्टिभ डिसिसनखौ इगनर खालामाखै होनबा बिथाङा गावनि सेल्फ सेन्टार्ड गावनि सेल्फ इग' गावनि सेल्फ पजिशननि थाखाय गावनि फिउचारनि थाखाय गावनि केरियारनि थाखाय सिन्था खालामनानै थांनाय बायदि नुहुराखैना रायजोफोर चन्दन ब्रह्म सार आरो खाम्फाबरगयारी सार बिथांमोना बिटिआर एकर्डनि मोनफ्रोमबो दफाफोरनि बागै मोनफ्रोमबो खोथाखौ स्पष्टयै बिथांमोना बुंदोंमोन रायजो राजाफोरनो फोरमायनानै होदोंमोन जे एक्चुअलि बिटिआर एकर्डआ मा बे मोनसे मेथाइजोंबो रुजुदोंमोन बे मोनसे सोरबा गोरलै गथ' गाबनायखौहाय बुरखायनो थाखाय मोनसे खागज बिलाइयावहाय
बै दलिल खागजाव लिरनानै सुक्ति खालामनाय बायदि सुक्तिसो होननानै बिथांमोना फोरमायदोंमोन। दिनै बे मोनसे नामल' सोलायनाय होननानै बुंदोंमोन, नाथाय बेवहाय गासैबो एडमिनिस्ट्रेसन सिस्टेमा दिनै जाखिनि जोंनि बिटिसि ओनसोलावहाय जे 6 सिडिउलनि मर्यादाखौहाय 6 बिटिसिनि थ्रुयैनो दिनै गासिबो सोलिगासिनो दङ। दिनै जिमानखिनि इनफ्रास्ट्राक्चार जादों, सिस्टेम जादों, बा जोंनो बे गावखुंथाय गोहोखौ होदों, बे गासिबो बिटिसिनि देन होननानै बिथांमोना फोरमायदोंमोन। अब्ला दिनै बिथांमोना मा बेस खालामनानै मा पइन्टखौ रायजोनि सिगाङाव दोननानै दिनै UPPL दोलोआव हाबनानै दिनैनि सानखालि 10 फेब्रुवारि दिनै गावजों गाव सोंखारिलायनाय, आंथ' गावजों गाव सोंखारलायनायसो होनगोन, जिहेतु बिथांमोना आरो मोनसे बाथ्रा बुंबावदों जे दिनै बिथांमोना मोनसे खौसेथिनि लामाखौ नायनानै UPPLआव जइन जादों होनना बुंदों। अब्ला बिथांमोना दिनै मोनसे दोलोआव हाबनानै मोनसे दोलोखौ जिगाब रायनाया बहानि खौसेथि लाबोनायनि मरेल जाखो? बिथांमोननि सान्थौआ एसेबां थौलेमोन नामा? दिनै बिथांमोनखौ BPF पार्टिनि सानैखौबो माने साननो गोरों, सान्थौगोरा होननानैहाय फोथायदोंमोन, बिथांमोनखौहाय सानदोंमोन बेबायदि होननानै। नाथाय बेनि उल्थासो फोरमान दिनै बिथांमोना गावनि जि सिङाव इभिल मोनसे सिखोमानानै दंमोन, बेखौ दिनै बिथांमोना खुलासो खालामनानै होबाय। दिनै रायजो राजाफोराबो बिथांमोननि महरखौ नुबाय जे बिथांमोना अपोजिसनाव साननैसो अपोजिसनाव थानायावनो थेर बेथेर जालांबाय, नाथाय बिथांमोनहा सोरखौबासो नाम थांखिनानैहाय दसिगासिनो दङ। दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि पजिसनाव थिगैनो दं। दिनै बिथाङा पार्टिखौ अपोजिसनाव थासेयावबो, खुंथाय गोहो गैयैयावबो, पावार एन्ड पजिसन गैयैयावबो बिथाङा बेखिनि धैर्यआव दङ। पार्टि वार्कार्सफोरखौ लाफानानै सोलाय सोल' जादोंब्लाबो बिथाङा दिनै मोनसे पेसेन्स लाखिनानै जे आवगायलांगासिनो दङ, बे मोनसे एग्जाम्पल क्वालिटि लिडारनि। आं सानाखै दिनै खाम्फा बरगयारी आरो चन्दन ब्रह्म सारा UPPL पार्टियाव थांनानैहाय लिडारशिप क्वालिटिखौहाय माबोरैहाय दिन्थिगोन। बिथांमोना दिनै भाषणखौ होगोन, नंगौ, जिहेतु BPFआनो बिथांमोननि सिनायथि, बिथांमोननि आइडेन्टिटि, बिथांमोननि नेम फेम गासिबो लुखानानै होनाय। दा माथ्र खुगाल'सो बेखेवनांगौ दङ। जिहेतु बिथांमोनखौ सिनायि गैया। दिनै बे सिनायि गैयैनि जाहोना वान एन्ड अनलि खारन BPF पार्टिनि गोख्रों नाजानायाव, BPF पार्टिनि अनसायनायाव, BPF पार्टिनि सिबिनायाव, BPF पार्टिखौ सापर्ट खालामग्रा रायजो राजाफोरनि नैबेखिनि अबदानजोंसो बिथांमोना दिनै गावखौनो आं चन्दन ब्रह्म, आं खाम्फा बरगयारी होननानै सिनायथि लाना दिनै UPPL दोलोआवहाय जइन जानो हादों। नङाब्ला दिनै खाम्फा बरगयारी आरो जोंनि गेजेराव मा डिफारेन्स थागौमोन। आচ্ছা, जियानो हक, बिथाङा जितु कालेक्टिभ डिसिसननि बाथ्रा बुंदों, आङो फिन खनसे बेखौनो आरो फंनैसो बाथ्रा बुंफिनना सानलायबाय जे दिनै 10 फेब्रुवारि बिथाङा बोरै बावलांखो गावनि आंगो लोगोफोरखौहाय, जाय बिथांमोना गावनि मेगन सेरावनो गुलि जादोंमोन होननानै बुंदों, जिउ बावसोमलांदोंमोन। बिथांमोनखौ दिनै खाम्फा बरगयारी आरो चन्दन ब्रह्म सार, जितु 15-17 बोसोर बिथांमोना बे BTC एकर्ड डेखौ फालिबोबाय, फुल माला बायदिसिना बावबोबाय थादोंमोन। दिनैनि समाव बिथांमोनहा बोरै बावनो हाखो? एसेबां थौलेना बिथांमोननि सान्थौआ? दिनै बिथांमोनखौ दिनै खनसेबो गोसोखांहासै नामा? अब्ला बे जाखिनि गोलाव सम बे जितु जों नुबाय थानाया नुथाया, BTC एकर्ड डेखौ फालिबोबाय थानाय नुथाया, चन्दन ब्रह्म सार आरो खाम्फा बरगयारी सार बे माने गस्ला खसाब गाननानै आं बेसेबां समायना नुदों बेखौल' दिन्थिनायमोन नामा? सिम्पेथिल' लादोंमोन नामा? दिनै बे फोरमान होयो रायजो राजा नोंथांमोन, दिनै चन्दन ब्रह्म आरो खाम्फा बरगयारी सारा गावनि मरेल भेलु आरो गावनि मरेल एथिक्सखौ बिराद गोजानाव दोनलांबाय, बावलांबाय। आं सानाखै बिथांमोनाव आरो लिडारशिपनि क्वालिटि दंबावो। आं सानाखै बिथांमोना दिनै UPPL पार्टियाव माबा मोनसे मोजां खामानि मावनो हागोन। आं सानाखै बिथांमोना दिनै मोनसे कालेक्टिभ डिसिसनजोंहाय सोलिलांनो हाबावगोन होननानै। जाय बिथांमोना दिनै गावनि न'खरनि जानो हायाखै, दिनै कालेक्टिभलि बयबो बिथांमोनखौ थांनाङा बुंसेयावबो जे बिथांमोना गावनि सेल्फ इग'नि थाखाय बा गावनि पजिसननि थाखाय जिखुनु रिजनानो जाया मानो, गावनो संबिधान दाना गालांनाय, गावसोरनो लिरनाय, गावसोरनो नेमखान्थि बानायनाय पार्टिखौ नेवसिगारनानै बे वार्कार्सफोरखौ आलाय सिलाय खालामना गालांनानै दिनै बिथांमोना गावखौनो गोग्गाना लादों। दिनै जिगाब सासे बेक्ति मानसिखौ टारगेट खालामनानै रायनाय, जायनि
सेफगार्ड बायदि बिथांमोना मोनसे समाव बुङोमोन बे सासेखौल' बेस खालामनानै रायनो गोनां मा ओंथि दङ अब्ला दिनै बिथांमोनाव सेम सोंथिया सिखाङो दिनै बिथांमोना जे मिशन भिजननि खोथा बेफोरखौ प्रजेक्ट खालामनानै माबोरैहाय मावगोन बेखौ फकास खालामनानै बुजाय नाथाय बिथांमोना सोरनिबा बेक बाइटिं खालामनाय सोरखौबा जिगाब रायनानैहाय दिनै रायजो राजाफोरनि सिगाङावहाय मोनसे सिम्पेथि गेन खालामनो नाजादों बा गावनि पजिशनखौहाय बिल्ड खालामनो नाजादों जानांगौ नाथाय बिदिजों सोर रायजोआ थांफागोन दिनै जोङो बेलेग साइडजोंहाय ओरैनो जोङो जुदि बिथांमोननि बाथ्रा बुङोब्ला दिनैनि समाव हयथ' बिथांमोना गावनि दुरबलताखौ सिखोमानो थाखाय अपोजिशनाव थानो धैर्य गैयैनि जाहोनाव बा बिथांमोनाव पेशेन्स गैयैनि जाहोनाव दिनै बिथांमोना पावारनि पजिशननि लबावसो थांदों नामा बिथांमोननि जे लस जानाय बे 5 बोसोरखौ सुफुंनोसो थांदों नामा नैबेबायदिबो साननाय गोबां फैयो जिहेतु बिथांमोनाबो नानानथा खोथा बुङो नंनायबो नङैबो अब्ला जों बोरै फोथायनो जाय बिथांमोना दिनै मोनसे समाव बिपिएफनि जानानै इउपिपिएलखौ जिगाब रायबाय दिनै इउपिपिएल जानानै बिपिएफखौ रायफिनदों बिथांमोननि मरेल एथिक्सआ बेनोमोन नामा रायजोफोरा दिनै बेले बेजे जायाखै नामा बिथांमोननि जे बिबुंथिफोरजों बिथांमोननि जे बुंलांनाय बाथ्राफोरजों गोनो गोथो जानो गोनां नंगौना नङा रायजो नोंथांमोन दिनै दैदेनगिरियानो जुदि खुगा फारनैब्ला अब्ला बे सादारन रायजो राजाफोरनिफ्राय मा आसा खालामो दिनै दैदेनगिरिया दैदेननो रोङियाव दिनै जाय दैदेन जाग्रा बिथांमोनखौहाय बुजियाखै आरियाखै ओरै थोरै होनानै बुंनो मोन्थाय स' रायजो नोंथांमोन बांद्राय गोलाव बुंनो सानाखै जानो हक बिथांमोना दिनै गावसिनि महरखौहाय गावसोरनो दिन्थिनानै लाबाय जों बेखौ मोनथिखाबाय आरो उननि समफोराव बुंनांगौ जायोब्ला आरो जों बेबायदिनो लोगो मोनलायबावगोन बिथांमोननि टपिकनि फारसे आं गाबोननिफ्राय आलदा टपिकआव रायज्लायसिगोन आरो जुदि बाध्यता जुदि माबाफोर बुंनो गोनां जाबावोब्ला हयथ' बुंफिननांगौ जाफिननो हानाय बेनिखायनो नैबे दिनैनि भिडिअ'आ नैबेसेयावनो आं फोजोबनो सानबाय नोंथांमोनजों लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय